बेनिफ्राय जुदि टिकेट मोनोब्ला गिबियै जिहेतु भेरगावआ मोनसे समष्टि हिसाबै गायसन जाबाय दा बे नोंथाङा बाहागो लानो नंगौ बेयो खोब खम समनि गेजेरावनो दायो विधानसभा इलेक्शना जानो थांगासिनो दङ आरो भेरगाव 42 नं भेरगाव विधानसभा समष्टियाव आंबो सासे दोलोनिफ्राय बिजाथि नागिरग्रा सासे सुबुं थांनाय बोथोराव आंनि न'आ जिहेतु भेरगाव समष्टियाव गोलैबाय बे हिसाबै आं थांनाय बोथोराव कालाइगाव समष्टियाव खेबनै आङो एमएलए जानो हादोंमोन रायजोनि अननायाव दाबो एबार आङो जुदि दोलोआ होयोब्ला निश्चय बिजाथि महरै गसंनो थाखाय आङो साखाफारा जानानै दङ मिजिं खालामो बे थांखिजोंनो आङो मोनफ्रोमबो जायगाफोराव थांनानै रायजोफोरजों एसे लोगो हमलायलायदों रायलायलायदों खहारि मोनदों मोना नङा निश्चय दोलोआ होयोब्ला बे समष्टिनिफ्राय सासे रायजोनि बिजाथि जानो हाहैगोन बेखौ आङो दिनै बे अबस्थायाव आं मिजिं खालामनो हानाय अबस्थायाव सफैदों सानथामनि हाबाफारिजों भेरगाव जिल्ला बाथौ महासभानि नैथि जथुम्माया जोंनि भेरगावनि बे बाजारसालियाव जागासिनो दङ दिनैनि गेवलां मेल बेहायबो माननि आलासि हिसाबै आंखौबो बिथांमोना लेंहरनायखाय आं बिथांमोननि बेहाय नुजाथिफैदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे परिबेसाव जोङो बाथौ धोरोमनि जौगानायनि सायाव बिथांमोना बेहाय गोबां बाथ्रा सावरायदों आरो जिल्ला हिसाबै बिथांमोना दाफुंनो थाखाय गोदान जिहेतु बेयो नैथि बोसोराव आगान होबाय बे जिल्लाया गोदानहै जोङो उदालगुरि जिल्लामोन गावस्रानानै फैबाय दा बे जिल्लाखौ मोजाङै दाफामनानै धोरोमनि फोसावनायनि बेलायाव मैखोम बाहागो लानो थाखाय बिथांमोना नारा नाथा नाजादों निश्चय मिजिं खालामो बे हाबाफारिया थांनाय बोथोरफोरावबो बिथांमोना मावदोंमोन आरो बे मावग्राफोरानो दिनै जिल्लायाव दैदेनगिरि जानानै बिथांमोना धोरोमनि फोसावनाय धोरोमखौ मोजां लामायाव धोरोमनि आसार निति नेमखान्थिफोरखौ जोंनि उन जोलैनो मोजां रोखोमै फोरोंनानै होनानै जाहाथे साफ्रोमबो न'खरनिफ्राय मोजां मोजां मानसि सृष्टि खालामनो हायो बेनि सायाव बिथांमोना मैखोमै खामानि मावगासिनो दङ आरो बेखायनो बेफोर बाथ्राखौ आङो दिनै बेहाय बाहागो लानो फैनानै मोनथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों निश्चय बेफोर हाबाफारियाव जिहेतु आंबो सासे बाथौ सिबियारि सुबुं हिसाबै बिथांमोनखौ जोङो थांनाय बोथोरफोरावबो सहाय सहयोग खालामदों बेहाय आङो राजनितिक फोथाराव दङ जेला आं खेबनै गाहाम रायजोनि प्रतिनिधि जानो थाखाय आं सुजुग मोनदोंमोन बे समावबो गोबां खामानि मावदों राजनितिक भाबेबो आरो उननि बोथोरफोराव निश्चय दायो जिहेतु जोङो सरकारजों थाफानाय बे दोलोआव दङ हिसाबै बिथांमोनखौ जोङो बाथौ धोरोम गोसारनाय बाथौ धोरोम फोसावनाय बाथौ धोरोमनि थानसालिफोरखौ लुफुंनायनि बेलायाव जेसे हागौ जोङो सहाय खालामगोन होननानै जोङो दायो बुंथिनानै होनो हायो